जोङो दिनै बे समाव दिनैनि बे बैसागु रंजालु बैसागुखौ खुंफुंनो थाखाय दिनैनि बे गेवलां मेलखौ आङो बयनिसिमबो थाखाय गोसो गुवारै बेखेवनानै होनाय जाबाय। थाबायलांला थाबायलांनोसै लासै थाबायलांनो। दिनै जोङो बैसागु जोंहा जोंनि गावनि जायगाफ्राव जोब्बाय, नाथाय जोंहा बेंगलर हालामाव जोंहा समनि आंखालनि थाखाय जोङो दिनैनि बे दिनखौ लानाय जाबाय आरो लानायजों लोगोसे बे थांखि बायदिनो जोंनि बेंगलराव थानाय गासै बर'फोरा खौसे जानानै under the banner of Karnataka Bodo रैखाथि एस'सियेसन बे मुं लानानै दिनैनि बे बैसागु खुंफुंनो थाखाय नुजाफैनो हानाय गेदेमा आलासि आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननिफ्राय नुजाफैनो हानाय दैदेनगिरि बिथांमोन, बेजों लोगोसे दाब दाब जायगायाव थानाय बेंगलर जोंहा बर'फोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनो हानाय साफ्रोमनिबो दिनैनि रंजालि बैसागुनि हामलायनायखौ आरो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि थाखाय मोनसे रंजाथाव, बे रंजाथावानो जाबाय जोङो गावनि न'निफ्राय गोजानावब्लाबो गावनि गामि, गावनि बाय बाहागि, गावनि खाथि खालानि सुबुंनि गोजानावब्लाबो जोङो मोनसे गेदेर रंजानाय मोन्दों जेब्ला जोङो गुबुन हादोराव गुबुन जायगायाव थानानै गावनि हारिनि सिनायथिखौ होनो थाखाय बा गावनि हारिनि मोनसे फेस्टिभेलखौ रंजालायनो थाखाय जों जे खौसे जानो हाबाय, बे जोंनि थाखाय गेदेर रंजानाय। आरो बे जानो हानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बिसेस दैदेनगिरिफोर, जायखौ जोङो बुङो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननि आफादगिरि, नेहाथारि आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोना गेदेर मावनायजों दिनैनि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना गोबां बिबान लानानै जों गासै गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै थाफैनाय बर'फोरखौ खौसे खालामनानै दिनै बे बड'लेण्ड गेस्ट हाउस बे जायगायाव जोङो खौसेयै फैनानै बे सिजोन बैसागुनि बोथोरखौ बरायनो बा रंजानायखौ रानज्लायनो, गावजों गाव सोमोन्दो लाखिलायनो बेबायदि खाबुखौ जों मोनबाय। आरो बेनिखायनो आङो खावलायदों, जोङो जेब्लानो बेबायदि हाबाफारिफोरखौ लायो अब्ला गासैबो बे हाबाफारिफोराव गोसो होनानै जि बिबानखौ मोनदों बैखौ मावनो थाखाय गासैबो साखा-फारा जाना थानांगौ। दिनैल' नङा, फैबाय थानाय दिनफोरावबो जिफोर खामानिखौ जोंनो नांगौ, कर्नाटकायाव हेफाजाब नांगौ, हेफाजाब खालामलायनांगौ, बेफोर गासैयावबो नोंथांमोनाबो बाहागो लानायखौ मालाबाबो बावनो नाङा। आरो दिनै कर्नाटका रैखाथि बर' रैखाथि एस'सियेसन दानायनि गुबै थांखियानो जाबाय मा? गावजों गाव हेफाजाब खालामलायनाय। जेब्ला जोङो आफाद गैयामोन, जों गावजों गाव सिनायज्लायामोन। जेब्ला आफाद गैयामोन, जों गावखौ मिथिज्लायामोन। आफाद जानायनिफ्राय जोङो गोबां समाव गावखौ मिथिज्लायबाय, सासेया सासेखौ सिनायबाय। जों गुबुन गुबुन गामिनिफ्रायब्लाबो जोङो बर' होननानै गावजों गाव अनज्लायनो रोंबाय। आरो बेनिखायनो बे आफादजों सोमोन्दो लाखिनानै जों दिनै अराय सम जेसेबां दिन जोङो बेंगालर हालामाव थागोन बा कर्नाटकायाव थागोन, जोङो गावजों गाव गावनि हारिखौ, गावनि जि बर'फोर दङ, जों गासैबो गावजों गाव सोमोन्दो लाखिज्लायगोन। आरो बे सोमोन्दो लाखिज्लायनाया खालि ओरैनो मिथिहोलायनाय नङा, खैफोदाव आफोदाव, दुखुआव दाहायाव, रंजानायाव बाजानायाव गासैयावबो जोङो गावजों गाव हेफाजाब खालामलायगोन। आरो दिनै बे बैसागुआ जोंखौ बेखौनो दिन्थियो जे जोङो इउनिटि, जोङो खौसे, जोंनि कमिउनिटिया, जोंनि हारिया खौसे, बेखौ दिन्थियो। बेनिखायनो बे बैसागुनि रंजानायजों लोगोसे जोंनि अनज्लायनाय, जोंनि खौसेथिखौ अरायसम नोंथांमोना बानजायनानै दोनगोन आरो गावजों गाव हेफाजाब खालामनायाव माब्लाबाबो नोंथांमोना एरफिननो नाङा। जों गोबां समाव जों नुनो मोनो, माखासे हारिफोरनि गेजेराव सासेया दुखुआव थायोब्ला जेबो खाथिर खालामै। जों बिदि मालाबाबो जानो नाङा। जों जेब्लानो मिथियो जोंनि सोरबा बिदाया, सोरबा बिनानावा, सोरबा बिब'आ दुखुआव दङब्ला नोंथांमोना हेफाजाब खालामनायनि अराय सम साखा फारा जाना थागोन। आरो जोङो बेखौनो खावलायो, जेब्लानो नोंथांमोना बेबायदि सिटुवेसन फैयो, अब्ला बै सिटुवेसनफोराव अराय सम नोंथांमोना आफादखौ गोख्रैनो मिथिहोनोबो दाबाव। नङाब्ला जोङो बे हालामाव जोंहा हेफाजाब खालामग्रा रावबो बेबायदि गैया। गुबुन गाव गाव हारिहा गाव गावनि संगठनफोर दङ, गाव गावनि मोनसे बेबायदि आफादफोर दङ आरो बे आफादफोरनि गेजेरजों गावसोरबो खामानि मावो। बेनिखायनो जोंबो दिनै बे बेंगालर कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसनखौ, आफादखौ दानायजों बे थांखिखौनो, जोंनि पार्पस, जोंनि थांखिया बेनो जे जोङो गावजों गाव हेफाजाब खालामलायनो। जोङो गावनि प्रफिटनि थाखाय नङा, गावनि मुलाम्फानि थाखाय नङा, नाथाय रायजोनि मुलाम्फानि थाखाय, जोंनि बर' फिसाफ्रा जेन मुलाम्फा जायो, बे थांखिनि थाखाय बे आफादखौ दानाय जादों। आरो बेनिखायनो आङो बे आफादनि सोमोन्दै नोंथांमोननो मिथिहोदों। बे आफादखौ नोंथांमोना सिरियासलि लागोन आरो बे आफादनि बिथोन बायदि, बे आफादनिजों सोमोन्दो लाखिनानै अराय सम खामानि मावनो थाखाय नोंथांमोना साखा फारा जाना थागोन आरो जों बेबायदिनो गावजों गाव हेफाजाब खालामलायनो हागोन आरो बेजों लोगोसे गावजों गाव दुखुआव, सुखुआव, रंजानायाव जों गासैबो खौसेथियै जौगानो हागोन हारि हिसाबै। आङो दिनैनि बे बैसागुनि समाव नोंथांमोनखौ बेबायदि जोंनि आफादनिफ्राय जानानै थुलुंगा होबाय आरो आरोबाव जोबनायाव बैसागोनि गाहाम अनसायनायखौ बयनिसिमबो जासिनानै आंनि बुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।